মই এখৰে কথা দিছো, মই এখৰে মেৰামতি কৰাৰ কাৰণে লেবাৰ আনি আছো, মই কৰি দিম। ঠিক আছে, মই কৰি দিম। মই যিমান পাৰো চেষ্টা কৰিম, আমি সহায় কৰি যাম। खुलुमबाय। जोंनि बर' हारियाथ' जेब्लायबो गावजों गाव माब्लाबा धोरोमखौ लानानै माब्लाबा राजखान्थि हान्जाखौ लानानै जेब्लायबो नांज्लायनाय खमज्लायनाय सोंखारिलायनायजोंनो जोंनि बर'फ्रा जोबलांसिगोन। नाथाय जोङो दिनै जोबोद सोलोंनो गोनां, मानोना आसामाव जाबायदि दैबाना जाबाय, बे दैबानाया जोंनो मा फोरोंदों, मा दिन्थिदों, दे जों नायनि इसे। 70 लाख रुपए डोनेट कर रहे हैं ये आसाम को। बाय द वे इन 70 लाख में 5 लाख इसने भी दिए हैं, 10 लाख मैंने भी दिए हैं, एंड रुचिका ने भी कंट्रीब्यूट करे 50,000, प्रेरणा ने भी दिया है 1 लाख, एंड मोस्ट इम्पोर्टेंटली हमारी पूरी चार्ट ने मिलजुला के 50 लाख से ऊपर जो है कंट्रीब्यूट करा है। 54 लाख 13,414 स्टिल कंटिन्यूइंग, एंड स्ट्रीम अभी बस एंड होने वाली है, बिल्कुल 1 मिनट बचा है। एंड आई जस्ट वांट टू से थैंक यू, एंड आई जस्ट होप कि आसाम जो है वहाँ पे सारी जो दिक्कतें जो अभी चल रही हैं वो जल्दी जल्दी ठीक हो जाए। ठीक। अरे नहीं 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 भगवान जी नहीं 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 इधर चल दिखा, कहाँ घर है तेरा, कहाँ घर है? रो मत रो मत रो मत रो। शाम के इतने बुरे हालात हैं, ये गुड़िया रो रही है, गुड़िया का रोना भी आपको नजर नहीं आ रहा। घर है तेरा, ऐसे दिखा। ये बैग तेरा आ जाएगा, ये तू बैग ले लियो और हमने नोटबुक्स वगैरह ले लियो। ये 500 रुपये और रख ले। मैं हर एक आसाम की माँ बेटी की मदद करूंगा। रोना नहीं, तूने रोना नहीं बेटा। रोगे तो हम सेवा कैसे करें? भगवान जी नहीं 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 भगवान मैं नहीं हूँ। स्मेल करते चीज। बाय बाय बाय। अभी हम खाना आए हैं यहाँ पे, और यहाँ पे लोग खाना भी नहीं बना सकता है। देखो कैसा हालत है अभी। আপোনালোকক পাব সুধো, মিয়া মুছলিমৰ নিচিনা ভাল অন্তৰৰ মানুহ নাই। আজি মিয়া মুছলিমে যিমান ডনেশ্যন দিছে আমাৰ অসমীয়া মানুহে দিয়া নাই। অসমীয়া মানুহে ইমান ডনেশ্যন দিয়া নাই, শেষ হৈ যাব। সেই চিন্তা কৰিছে মিয়া। जों दिनै नुबाय गोबां गोजान गोजाननि जायगानि मानसिफोर दिनै जोंनि आसामाव फैनानै गोबां मानसिफोरनो ओंखाम होफैदों, थोरसि होफैदों, संनो थाखाय दो होफैदों, आरो बिसोरनो उन्दुनो थाखाय बिसनाफोर होफैदों, न'फोर लुदों। नाथाय जोंनि बर'फ्रा दिनै मा जादों? जों गावजों गाव धोरोमखौ लानानै नांलायदों। सोरबाया बे दुखुनि समावबो सोरबा धोरोमखौ लानानै पेक पेक बखिगासिनो दङ। सोरबाया दिनै हिन्जाव सानै साथाम लानानै गामि गांखनाव दावराव दावसि खालामगासिनो दङ। दिनै जोंहा आं पार्सनेलिथ' आंबो होनो हायाखै, आं हरनो हायाखै। जि हरनांगौ इसे हरबाय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं इसे हरबाय। जिथु खांबाय थादोंमोन बेफोराव आं इसे हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दे आंहा बेबायदि बुरजा हरनो हानायबो बोलो गैया। दा मानसिफोरा बुंगोन आंखौ गावनो हरनो हायाखै, गावनो हरना देखायाखै, मालायखौ बुंदों होननानै। नाथाय अब्लाबो आङो निमाहा बिनानैब्लाबो आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव बुंदों जे जों दिनै सोलोंनो नांगौ, जों दिनै मिथिनो नांगौ। जों दिनैसो जोंनि बर'फोरनि गेजेराव हिन्दु ख्रिस्टियान होननानै जोङो नांलायलायगासिनो दङ, ससियेल मिडियायाव बोराबलायगासिनो दङ, बखिलायगासिनो दङ। जोंनियाव बेबायदि समस्या सफैब्ला जोंबो खौसे जानानै सोर ख्रिस्टियान सोर हिन्दु जों रावखौबो सिनायनाय नङा, जोङो बिसोरखौ हेफाजाब खालामलायगोन। नाथाय दिनैनि दिनावहाय जोङो आटाइखौ सोलोंनो गोनां, जायखौ जोङो कुकुर आलि होननानै जोङो नाम गाबज्रियो, जों बेखौ नुबाय दा।
नङा होमबा जों बेखौ नुबाय सुकुर आलियाबो दिनै गावनि दंनायनिफ्राय गावनि टीमजों लोगोसे जेसेबां हायो सहाय खालामदों दिनै पान्जाबनिफ्राय हारियानानिफ्राय दिल्लीनिफ्राय गोबां बेक्तिफोरा जोंनि आसामाव फैनानै दिनै अनसुंथाइ होफैदों आरो बिथांमोननि जिथु खस्थ' आरो बिथांमोननि जिथु आंखाल जानाय जोबस्रांनाय बियो जोंनो मोनसे फोरमायदों बाथ्राखौ जे नोंसोरो मानो नांज्लायबाय थादों नोंसोरो मानो दिनै दावराव दावसि जाबाय थादों होननानै जोंखौ फोरोंदों दिनै जोंनि बिटिसिआव जायाखै जानो हागौ जोंनि आसामनि माखासे ओनसोलफोराव जायाखै जानो हागौ नाथाय बुंनो थाङोब्ला दिनै शिबसागरावहाय बेसेबांबा गुवार एरिया दिनै दैजों बुंफबनानै दङ बेसेबांबा न'खरफोरा दिनै न' गैजायै जानानै थाबाय अब्ला बियो जोंनो लागै बेसेबांदि गेदेर लेसन फोरोंलांदों आरो दिनै जों नुदों नोंगौ जोंनि गेजेरावहाय मुसलमानफोरखौ गोबाङा मुगैयो नाथाय दिनै जों नुदों मुसलमानफोरा दिनै बांसिन हेफाजाब हैदों मुसलमानफोरा दिनै थांनानै न'खर न'खर थांनानै खामानि मावनानै हैदों नाथाय जोंनि गेजेराव जेब्ला बे दैबानाया जोबखांगोन लोगो लोगोनो जागोन दावराव दावसिया बेफोर जेब्ला बिसोरो न' बांखौ लुखांफिननो हागोन हयथ' लोगो लोगोनो दावराव दावसिया जाबावगोन दा थिग बेबायदिहै जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै जोंहा गोबां गिदिर गिदिर लिडारफोर दङ थाखा फैसा गोनां बेक्तिफोर दङ जोंथ' दिनै जाबा गाबोन गैयि बेफोरबायदि जोङो सासे बेक्ति जों हरनो हायाखै गोसोआ सानदों जुदि दं जानायमोनब्ला हरगौमोन होननानै नाथाय जोंहा गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोर दङ नोंथांमोना जुदि खौसेयै जानानै एकजुट जानानै जों बेसांखिनि हरबाय होननानै जुदि बुङोब्ला जों बर'फोरहाबो नाम थागोन नोंगौ बबेबा संगठना जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो थांदों हरदों फैसाखौ हराखै नङा हरदों अब्लाबो जों बर'फोराबो हरदों होननानै बुंजानाय बर'फोरनिफ्राय एसे गिदिर जायफोरा कन्ट्रेक्टारफोर ठिकादारफोर जायफोरा कररनि ठिकाफोर लानानै मावो जुदि बिथांमोना खौसे जानानै जोंनिफ्राय बेसांखिनि जोङो हरबाय होननानै जुदि जों खोनानायमोनब्ला बेसेबां गोजोनगौमोन आं दिनै खोनाथ'वाखै सोरबा हरबायबो जानो हागौ नाथाय आं खोनायाखै मबाइलावबो आं नुथ'वाखै नाथाय जोंनि माखासे टिमफोरखौ बर'निफ्रायबो जों थांनाय नुदों दिनै सासे अनलि मिनाक्षी होननाय सासे बिनानाव बे बबेनि मिथिया बेबो गोबां खस्थ' खालामहैदों बेबो थांदों बेफोरबायदिखौ नुनानै दिनै गोसोआव गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों बिसोरनि बेफोरबायदि मावनायखौ नुनानै आंबो आसा खालामो सानसे बेलासे आंनोबो जुदि इसोरा होयोब्ला आंबो इसोरनो बेखौ होफिनगोन होननानै बेवहाय जोंनि बर'फोरखौ आं खावलायनो सानदों आखाइ खबजबना खावलायनो सानदों बे समयसाया जोंनियाव बिसिनियावल' नङा जोंनियावबो जागोन माब्लाबा समावहाय अब्ला बेबायदि समावहाय जोङो हहायनि गोनांथि जागोन जोंनो सोरनिबा हेफाजाबनि गोनांथि जागोन अब्ला जों सोरनियाव बिनो बेनिखाय आं खावलायदों जोंनि गासै बर' हारिफोरखौ जों जेन दिनै दावराव दावसि नङा जों जेन दिनै नांज्लाय खमज्लाय नङा जों जेन दिनै अनज्लायनानै मोनसे गोसोजों जों जेन संसार जालांनो हायो मोनसे रायजोआव थानानै जों जेन गावजों गाव हेफाजाब होज्लायनो हायो आरो बे साननायखौ जेन बयबो बर'फ्रा लानानै फैयो गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय धोरोम बासिया जाति बासिया जेन बयखौबो हेफाजाब होलायनाय बे मोनसे सान्थौजों जेन जोंनि बर'फ्रा खारो आं बेखौ हास्थायदों मानोना जों दिनै नुदों जोंनो फोरोंदों दिनै जायखौ जों सिनायानो जायखौ जों नुफेरानो बिसोरो दिनै जोंनि आसाम बायदि जायगायाव फैनानै गोबां सहाय होफैदों जानाय लोंनायनिफ्राय लानानै बेनिखायनो आं गुरै खावलायनाय थाबाय जोंनि बर'फोरनिफ्रायबो मैखोमै जायफ्रा दंजायो जेन बाहागो लायो आं बेखौनो गुरै खावलायहरनाय थाबाय बयनिसिमबो हामबायसै